हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै लोगोसे आसा खालामबावनाय थायो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामनो दाबावदे लोगोफोर अन्नानै आंनि दिनैनि भिडिअआ दिनैहाय आङो जेरावबो थांनाय मानाय जेबो गैया दिनैनि भिडिअ अनलि संनानै जानायल' भिडिअ नोंथांमोनहा दिनैनि बे भिडिअखौनो अन्नानै नायसाबलांदोलाय बिदिब्लाथ' नोंथांमोनहा नायलांदो आंनि भिडिअखौ जानायनि भिडिअखौ ओइ लोगोफोर आंहा अन्थाइ बाजाब आलु ओमफ्राय खुसिया संनो नागिरदों आलुखौ एसे एवदबनानै लाग्रोबाय आङो एसे एवदबबा साइस जायो नालाय आलुआ बिदिनो गथा गथा संलाबायनोसै पासफुरन सेरबाय लोगोफोर खुसिया एवनोसै आंहा माबायाव खुसिया ओंख्रियाव मा होनो गल मस्ला होलायलाङोहाय आं गोथाव मोनो गल मस्ला होनो खुसियायाव गल मस्लाखौबो आंहा थावआवसो होयो थावआव होबा गोथाव मोनजाथारो देलायलायनो आंना लोगोफोर गल मस्लाखौ थावआव होबानो आराम मोदोमो बानलुखौ गोरानखौसो होगोनहां बानलु गोरान मासेल' लोगोफोर खुसिया गैयो बेनो जोंहा फिसा जाखाया बोराय बुरै सानैजों बारासो लोगोफोर नै जानोसै आंहा खुसियाजों अन्थाइ बाजाब आलु दावदै दैनै ना फ्राय थाइबें लाबाय बानलु गोरान थाइथाम लाबाय बिदिब्ला लोगोफोर नायलांदोलाय दिनैबो जानायखौ सोर सोर जानाय मोजां मोनो ओमफ्राय दिनैथ' खुसियाबोथ' मा रायलायबावनो खुसियाबो आंनि फेभारेट नै आंना गोथावखौ लोंग्रोनोसैलाय जानोसै लोगोफोर माखौ जानो माखौ दोननोसो मोनबाय आङो ना फ्रायखौ जाग्रोनोसै आं ओंख्रिया गुदुंथार दासो मोनदों खुसिया गोथाव खुसिया ओंख्रियाबो गोथाव अन्थाइ बाजाब होबा बिराद गोथाव मोनो आं गोथावनि बादै जेबो रायलायनो रोङा गासिबो गोथाव जानोसै लोगोफोर दे
बेखायनो मासे एवदां खुसियाखौ ग्रेभिसो संदां लोगोफोर नाथुर दै देरनायनि ना एसे बारनाय मोनदोंमोन लोगोफोर बेखायनो आं ना हमनो हाय दैबो लानो रोङाखै औ गिलासखौनो लानो बावबाय थायो बेफोरखौबो सम सम जाखावनांगौ मानसिनाव थै नांगौ नालाय मोदोमल'जों मारै जानो थैबो नांगोन ना मेनानो थैसो औ
लकेल ना लोगोफोर गोथावथार बायनाय नङा ना बे खाथिनि दैयाव हमना लोगोफोर बिदिबा आंनि दिनैनि जानाया दिनै बेयावनो जोबथ'लायबाय